Namaste, Khulumbai. I am Dipti Basumatary, Miss Friendship International India 2025. खुलुमबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयखौबो जोंहा दा सासे बर'नि आंगो फिसा दिप्ति बसुमतारी बिथाङा बहत सिगासिनो दं, बहत होनाया सोलिगासिनो दं आरो दा सोरबाफोर रोङाखैब्ला होनो गोसोब्ला नैबे भिडिअनि गेजेरजों नायनानै होलांनो हागोन आरो गोरोंफोराथ' होनो हाखायो जाहैबाय, नायनांलाया, गोरोंफ्रा नायनांलायला। दा सोरबाफोर होनो गोसो गुदुं दङब्ला बे भिडिअखौ नायनानै फारि फारि नोंथांमोना नायनानै होलांनो हागोन आरो दा गोबाव खालामला आं भिडिअखौ होलांनोसै, नायलांदो नोंथांमोना फारि फारि। बयखौबो रिक्वेस्ट खालामो जे बे भिडिअखौ जोबजासे नायगोन होननानै। जोङो लिंकआव हाबनानै नैबे गुगोल प्लेआव क्लिक खालामदो, बेनिफ्राय नैबेबायदि इनस्टल खालामदो। इनस्टल खालामनानै नैबेबायदि इनस्टलनि उनाव ओंखारोबा वान जन बे एपआव क्लिक खालामदो। टार्न अन दङ, बेखौबो अन खालामदो। नैबेबायदि अपसन फैगोन, बेबायदि नुगोन, बेयाव क्लिक खालामदो। एक्सपर्ट होनाया जाबाय बिदि साक्सेस देखायगोन आरोखि। ओमफ्राय दा नायलांदो, नै बेयाव क्लिक खालामबाय, नैबेयाव क्लिक खालामबावदो। बेनिफ्राय बेबायदि फैगोन, ओरै ओरै नारखानानै नायलांनो हागोन आरो नोंथांमोनहा फारि फारि नारखानानै नायलांनो हागोन। बेनिफ्राय डाइरेक्ट सार्चबो खालामनानै बोनो हागोन आरो डाइरेक्ट नामखौ लिरनानैबो बोनो हाबाय, दिप्ति बसुमतारी। नै ससे लिरनायावनो फैबाय बेबायदि बिनि फट'आ लोगोफोर। इन्डिया लिरनाय दंखायो, नै गाहायाव दिप्ति बसुमतारी नाम दंखायो, बेनि महर फेसा बेबायदि फट'आ। नै 22,526 जन दा बहुत मोननानै दं बिथाङा। बिदि फारि फारि बोखोनानै आप खालामनानै नायलांनो हागोन आरो सोरना बेसेबां भट दं। दा नैबे भटआव क्लिक थुबाय, भटआव क्लिक थुनानै बेबायदि फैगोन। दा जोङो नै लगइन खालामनांगौ आरो लगइन खालामनानै बेबायदि जिआव थुना होबाय। जिआव थुना होयोबा बेबायदि जिमेल फैगोन, जिमेलाव क्लिक खालामबा बे थांनानै बिदि गोमोरफिननानै फैगोन आरो दा ओमफ्राय नैबे भटआव क्लिक खालामफिननांसिगौ लोगोफोर। ओमफ्राय दा भटआव क्लिक खालामफिनबाय, बेनिफ्राय नै बेबायदि फैबाय, बे गोथां खारदोंना बेसन। ओमफ्राय नैबेयाव टिक होनांगौ दे, भेरिफाइ, बेयावहाय टिक होदो। टिक होनानै नै बेलाय फ्रि भटआव थुना होदो, बेबायदि गोथां फैगोन दे। बिदि गोथां फैनायनि उनाव नैबे फ्रि भटआव थुना होदो आरोखि। बे फ्रि भटआव थुना होबाय, नै ओमफ्राय जाबाय आरो भट होनाया साक्सेस जाबाय, नै बिलाइ देखायबाय।